दिनै उदालगुरिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे बिसेस दिन मानोना दिनैनि सानाव बड'फा इउएन ब्रह्मनि मुङै 29 बोसोर सिगाङावनो गायसनजानाय अल इन्डिया इउएन ब्रह्म अंकल काप टुर्नामेन्टनि खेला जागायजेनबाय। बे खेलाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटि आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन बे मोननैजों लोगो नांनानै बोसोरफ्रोमबो खुंबाय थादों आरो देग्लायबो खुंदों। बेखौ खुंनायाव जा मोनथाम थांखि दं। मोनसेया जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ जों अरायथा खालामनाय, बिथांखौ सनमान होनाय। नैथि थांखिया जाबाय जोंनि ओनसोलाव थानाय उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबल खेलनि प्रति मोनसे इन्सपिरेसन होनाय। लोगोसे बेबायदि गेलेनायनि गेजेरजों बिभिन्न जायगानिफ्राय जिहेतु बे गेलेनो फैयो मोजां मोजां प्लेयारफोर, बिथांमोनखौ नायनानै फुटबलनि टेकनिकखौ सोलोंनानै जोंनि बे ओनसोलनि फुटबल प्लेयारफ्रा जाहाथे गावखौनो सासे मोजां एक्सपार्ट प्लेयार हिसाबै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि गेलेनो हानाय जाहाथे बानायनायनि खाबु लायो, बे बाथ्राखौ लाना जों बे खेलाखौ दैदेनबाय थादों। आरो थांनाय समफोरनि जि खेल खोब मोजां स्टेन्डार्डनि जादों आरो एबारबो आसा खालामदों जों खेलाया मोजां जागोन। जों आसलथे बेखौ उदालगुरि स्टेडियामाव गेलेहोबाय थानाय जादोंमोन, खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय स्टेडियामखौ रिपेयार खालामनायखाय जों एबार 3थि बोसोर जाबाय बेवहाय नलबारि फिल्डआव गेलेनायखौ अनुस्थान खालामनाय। खिन्थु जा नलबारि फिल्डआ एसे फिसा आरो खस्थ' जायो, बेनिखायनो जोंहा स्टेडियाम जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला जों मोजां गेलेहोनो हागोन। दिनै बिटिआर सरकारा गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय गोबां हाबाफारि लादों। प्रत्येक एमसिएलए समस्तियाव मोनसे मोनसे स्टेडियाम फुटबल ग्राउन्ड मोजां खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों, मिनि स्टेडियाम बानायनायनि हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्टेडियाम मोनसे जागोन, फुटबल एकाडेमि मोनसे जागोन, लोगोसे जोंहा क्रिकेट स्टेडियाम आरो इनडर स्टेडियामबो जागोन। आरो बेफोरबायदिखौ गायसननायनि गेजेरजों जों गेलेनायनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बेखौ गायसननानै बिटिआर ओनसोलाव मोनसे बेखौ स्पेसियेलि फुटबल खेलनि हाब हिसाबै प्रडिउसार थारमाने फुटबल गेलेगिरि दिहुननायनि मोनसे सेन्टार हिसाबै जों नोजोर होनानै खामानिखौ मावनो ओंखारदों। आसा खालामदों बे साक्सेस जाफुंगोन। इतिमध्य जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो नेसनेल लेभेलनि गोबां टिमफ्राव प्लेयारफोर दङ। आरो एबार जोंहा इन्डिया पाकिस्तान जिथु फुटबल गेलेनाय जादोंमोन, बेवहाय बर' गथ'आबो गेलेनो मोन्दों आरो मोजां गेलेनानै फैदों। जों आसा खालामदों बेबायदि दाब दाब जायगायाव गेलेहोनाय जिथु खेला जिथु टुर्नामेन्टफोर दं, जा डिमाकुसि दं, हरिसिंगायाव दं, उदालगुरि दं, बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव क'क्राझार दं, चिरां, प्रत्येक जिल्लायावनो मोनब्रै बिदि फुटबल खेला दं स्टेट रिकगनाइज्ड। आरो बेफोर खेल गायसननायनि गेजेरजों जों मोजां प्लेयार दिहुनलांनो हाबाय थागोन। आरो बिनि अनगायैबो जों बे ओनसोलाव मोजां फुटबल इनफ्रास्ट्राक्चार लोगोसे गुबुन गुबुन खेलानि इनफ्रास्ट्राक्चार गायसननायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ खेलनि मोनसे हाब हिसाबै जों दिहुननो नाजादों। बेखौ जों बिटिआर सरकारबो जिखिनि हायो बेखौ नाजाबाय थादों। इतिमध्य जों थांनाय बोसोराव ISPL नर्थ इस्टआव थानाय गासै मोन10 सिक्सदल काउन्सिलफोरनि गेजेराव टुर्नामेन्ट जादोंमोन। एबारबो गायसननाय जागोन, दाहालागै डेट फिक्स खालामनाय जायाखै। बावैसो जों दुरान्ड काप एसिया लेभेलनि फुटबल खेला जों अनुस्थित खालामबाय। आरो थांनाय बोसोराव जों सन्तोष ट्रफिनि मोनसे खेला गेलेदों। आरो जोंनि गेलेग्राफ्रा नेसनेल लेभेलनि फ्राय क्लाबफ्रावनो दङ, गेलेनायनि मोनसे खाबु मोन्दों। आरो जों बेबायदि खेला जुदि होबाय थायो, निस्सय जोंनि ओनसोलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हागोन। आरो जों बेखौ आसा खालामदों, मानोना जों गेलेनायखौ जिहेतु दा प्रफेसनेल हिसाबै लानायनि खाबु फैबाय, बेनिखायनो जों जेसेबां हायो जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां प्लेयार दिहुननो नाजागोन। आरो बेफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो जोंनि बे इउएन ब्रह्म खेलानो जा, बालिराम बर'नि खेलानो जा, बा डिमाकुसियाव खुंनाय मार्टियास फुटबल ट्रफियानो जा, बेबायदिखौ गासैबो खुंगासिनो दं आरो बेखौ खुंलांबाय थागोन। आसा खालामदों बेफोरबायदि खेला गेलेहोनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोबां मोजां प्लेयार ओंखारगोन आरो रायजोफ्राबो खेला धुलायाव बेस्थ' थानानै जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिनि मोनसे बारहावा मोनगोन।